सानै साथाम मानसिनि सानै दं हा।
गार्लफ्रेन्ड दङ गावनि थाखाय थैफ्रामलाबायो होमबा बेखौ मिन्थिखानानै बियो आंखौ मानो कफि लोंनो लेंहरखो मानो भिडिअ लानानै भिडिअ नुवास्रोद आं लानाङा बेफोरखौलाय मा लानांगौ नोंनि गार्लफ्रेन्डआ डेन्जार बिब' लेंबाबो मानिया आं नोंखौ फंबाय लेंबाबो मानिया मानसिफ्राबो एदावो नोंबो दुगा दुगा बेहाय माबा माबि पस्ट होनानै लालाबायो बेवहायनो मानसिफ्रा सानलायलाङो ओंखायनो लानाङा होनदोंमोन आं लाबाय थेवबो ओमफ्रायो गार्लफ्रेन्डआ खर' गेसाव नै फेसबुकावहाय स्क्रिनशट मारलाबायनानै होबाय। स' लोगोफोर जोंनि गेदेर बर' इउटुबारफोरनि गेजेराव आरोबाव गोदानै इसे नाज्रिदलायहांनाय बायदि खोथा सोलिबाय दं। लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ बिथांमोननि चेनेलाव गावबा गाव आपल'ड खालामनायफोरखौ। बेनि सायावनो आं फंनैसो बुंगोन। खोथाया जाहैबाय लोगोफोर रिंकि ब्रह्म आब'आ एनिथिं एमजे आदा आरो बिथांनि गार्लफ्रेन्डखौ खर' गाज्रि बायदिसिना मुं होनबाय। बे मुं होनायनि जाहोनानो जाहैबाय एनिथिं एमजे आदाया रिंकि ब्रह्म आब'खौ गेजेर गेजेर लोगो हमनानै बिब' महरै रायज्लायोमोन आरो फट'शुट खालामोमोन आरो बिथांजों लोगो हमनायफोरखौ गेजेर गेजेर बिथाङा गावनि कन्टेन्टजों लोगोसे आपल'डबो खालामफाबाय थायोमोन। नाथाय बेखौ एनिथिं एमजे आदानि गार्लफ्रेन्डआ सुखुनाय मोनाखै। बेनिफ्राय बे एनिथिं एमजे आदानि गार्लफ्रेन्डआ बिथांमोननि लोगोसे फट'शुट खालामनाय लोगो हमनाय बेफोरखौ फेसबुकाव मोनसे फट' आपल'ड खालामनायजों लोगोसे बायदिसिना बाथ्रा बुंदों बिसोरखौ। जानांगौ नोंथांमोना बेखौबो नुदों। स' लोगोफोर बेनि सायावनो रिंकि ब्रह्म आब'आ एनिथिं एमजे आदाखौ मा बुंहरदों नोंथांमोना रिंकि ब्रह्म आब'नि चेनेलाव थांनानैबो नायनो हागोन। बिथाङा गावनि चेनेलाव मोनसे लाइभ फैनानै लाइभनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंहरदों। थिग बे समावनो दिनै बावैसो एनिथिं एमजे आदाया मोनसे बिथाङा भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरदों दि सोरखौबा बिब' बा बिनानाव साननानै फट'शुट लायोब्लानो दि बिथांनि गार्लफ्रेन्ड बा बयफ्रेन्डफोरा गाज्रि मोननानै बायदिसिना बुंनांगौ बे नङा। बेखौनो बिथाङा भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों। नोंथांमोना जानांगौ गोबाङानो नायबाय। नायाखैब्ला नोंथांमोना एनिथिं एमजे आदानि चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन।